खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ जनालि बर' रादाबाव बरायग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय फुंबिलिनि मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे नायलांगोन। 500 बोसोरनि उनाव उत्तर प्रदेशनि अयोध्यायाव राम मन्दिरनि प्राण प्रतिष्ठा एबा राम मन्दिर बेखेवनायखौ लानानै आसामावबो दिनै गासै फरायसालिफोरानो बन्द थागोन। लोगोसे बे राम मन्दिरखौ बेखेवनायनि थाखाय दिनै सरकारि साख्रि मावग्रा कर्मचारि बिथांमोनहाबो आदा बेलाखौ रेहाय मोननो हागोन आरो गासै सरकारि साकरि मावगिरि बिथांमोनहा दिनै बेलासिनि 2 बाजिनिफ्रायसो डिउटि खालामनांगोन। हादरनि गासै जौ दखान एबा गलाफोरा जौ फाननाय एबा बायनाय खालामनो मोननाय नङा होनना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों। बेनि अनगायैबो हाथाय बाजाराव ना बेदर फानग्राफोराबो फाननो मोननाय नङा आरो हटेलफोराबो बेदर नानि अनगायै बेलासिनि 4 रिंगासिमहालागै मिरामिस जानो नांगोन। राम मन्दिरखौ बेखेवखाङागौ मानि आसामनि गासैबो गावारि फालांगि एबा गलाफोरखौबो बन्द लाखिनो थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै बयखौबो खौरांनि गेजेरजों खावलायदों। लोगोसे गाव गावनि न'खराव आलारि बाथि सावनानै दोननोबो खावलायदों बिथाङा। राम मन्दिरनि थाखाय गासै धोरोमनि सुबुंफोरखौनो सिबिनो हानाय मोनथाय होदों सरकारा। कंग्रेस पार्टीनि न्याय यात्रा रेलि खालामनायाव बिजेपि दोलोआ हेंथा होनायजों लोगोसे कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरखौबो गाग्लोबदों। भारतीय कंग्रेस जनता पार्टीआ 14 जानुवारि खालारनिफ्रायनो मणिपुर रायजोनिफ्राय न्याय यात्रा जागायजेननानै अरुणाचलसिम रेलि खालामलाङो आरो बेनि उनाव सुनिबारै आसामाव सौफैदोंमोन आरो आसामाव सौफैनानै लखिमपुरनिफ्राय बिश्वनाथ सारियालि जानानै ब्रह्मपुत्रनि साहा थानाय जामुगुरि हादाव न्याय यात्रा खालामो। नाथाय जामुगुरि हादाव न्याय यात्रा खालामनायखौ बिजेपि दोलोनि माखासे सुबुंफोरा होबथादों आरो कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनि सायाव दुथां सुबुङा गाग्लोबदों। गिबियाव लखिमपुराव न्याय यात्रा खालामनायाव कंग्रेस पार्टीनि बेनार लागायनायखौ बिजेपिनि मोनसे हान्जाया गारिजों थांनानै बेनारखौ बिसिजोबदोंमोन। बे बेनार बिसिनाय जाथाया सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जानानै थादोंमोन आरो आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा बेनार बिसिनायनि सायाव ओरैबादि बाथ्राफोरखौ बुंथिदोंमोन जे बेनार पस्टार लागायनायनि जेबो पारमिसन लायालासिनो न'आव माबाफोर बेनार लागायोब्ला न' बिगुमाया बिसिखागोन। नाथाय बेनार बिसिनायनि अनगायैबो कंग्रेस दोलोनि न्याय यात्रा खालामनाय नेता जयराम रमेशनि सायावबो गाग्लोबदों बिजेपि दोलोनि माखासे सुबुंफोरा। बिथांनि गारियाव लगायनाय बेनारखौ बिसिनानै होदों आरो दै बथलजोंबो बुदों बिजेपि हान्जानि दुथां सुबुंफोरा। बिथांखौ गाग्लोबखांनायनि उनावबो फिन गाग्लोबबावदों कंग्रेस दोलोनिनो दैदेनगिरि भुपेन बरा बिथांखौबो। न्याय यात्रा रेलि खालामनाय समावनो जामुगुरि हादाव बिजेपि हान्जानिनो सासे दुथां सुबुङा भुपेन बरानि गन्थंआव गावनि खर'खौ सौना होनायनि गोख्रों अजद होदों भुपेन बरा बिथाङा आरो दुथांनि खर'जों सौनायाव बिथांनि गन्थं आरो खुगाजों थै गनायखौबो नुनो मोननाय जादों। बेबादि गाग्लोबनायजों लोगोसे बिथांनि गारियाव सिथाबनाय बेनारखौबो बिसिनानै होदों बिजेपिनि सोद्रोमाफोरा। गाग्लोबनाय जाथाय जानायनि सिगांनो माब्लाबा थाव दिफुआव थाव गैया आरो नाव सालायग्रायाबो नावखौ सालायनो हाया बायदि बायदि हेंथा होनाया नुजाथिदों होनना फोरमायथिदों भुपेन बरा बिथाङा। नाथाय जेसेबांनाखि हेंथा फैयाथों मानो न्याय यात्रा खालामनो ओंखारनायखौ जाफुंहोगोन होननाबो बुंथिदों बिथाङा। बिजेपि दोलोआ कंग्रेसनि न्याय यात्रा खालामनायाव गाग्लोबनायनि सायाव कंग्रेसनि दैदेनगिरि जयराम रमेश बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों टुइट खालामना फोरमायथिनायाव आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा बे जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिखौ नायबिजिरनाय जागोन होनना बुंथिदों। तिनिसुकियायाव सासे उन्दै हिन्जावसानि गोथै देहा बोखांनो हानाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला तिनिसुकियानि तालाब पुलिस थानानि सिङाव थानाय लावफुथि गामियाव हिन्जावसानि गोथै देहाखौ सि जोम गैयै थासारियाव बोखांनो हानाय जादों। हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै खास्रि बिस्रि बुथारनायनि सन्देह खालामनाय जादों। बुथारजानाय हिन्जावसाखौ लावफुथि गामिनिनो मेरिना काश्यप आरो सुलेमान काश्यपनि फिसाजो 14 बोसोर बैसोनि पाउलिना काश्यप होननानै सिनायथिनो हानाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय रबिबारखालि गामिसेनिनो गावनि लोगोनाव थांदोंमोन पाउलिना काश्यपआ आरो लोगोनि न'आवनो हरबो थानाय जादोंमोन। बेनि सिगाङावबो पाउलिना आरो लोगोनि गेजेराव थांलाय फैलाय जाबाय थाखायोमोन होनना बिमाया फोरमायथिदों। नाथाय ओइदिनखालि फिथा सौराय जानायनि रंजा खुसि मागोनि समावनो लोगोनि न'आव थांनानै हर थाहैदोंमोन पाउलिनाया।
अखानायै समबारावबो गामिनि सुबुंफोरा पाउलिनाखौ लोगोनि न'आवनो नुदोंमोन। नाथाय मंगलबारै पाउलिनाया न'आव सफैदोंना सफैयाखै खबर लानो थाखाय न'आव फैदोंमोन पाउलिनानि लोगोआ। बेयावसो न'खरनि सुबुंफोरा पाउलिनाया गोमानानै थानायखौ मिथिनो हादोंमोन। बेनि उनावनो न'खरा तालाब पुलिस थानायाव फिसाजो गोमानायनि सायाव एजाहार होनाय जायो आरो उनाव न'खरनि एजाहार होनाय बादिनो पुलिसआ लोगोनि न'खौ सिग्रोमनानै पाउलिनानि सेन्देल आरो साइकेलखौ बोखांनो हानाय जायो आरो पाउलिनानि गोथै देहाखौबो औवा बारियाव मोनसे हाखराव फबना दोननाय थासारियाव पुलिसआ बोखांनो हायो। पाउलिनानि गोथै देहाखौ लोगोनि न'नि बारियावनो मोननो हानायलाय लोगोआनो बुथारनायनि सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा आरो बुथारग्रा दायनिगिरिखौ आयेन बायदियै गोख्रों साजा होनो थाखायबो दाबि खालामदों न'खरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा। दायो पाउलिनानि लोगो आरो न'खरनि सुबुंफोरखौ सोंनाय फिननाय लानायाव पुलिस बिफाना जेरा होगासिनो दं होनना मिथिना मोननाय जादों। हाग्रानि मैदेरनि आरो मानसिनि गेजेराव जानाय दाङाबाजिया गोदान बाथ्रा नङा। थांनाय माखासे साननिफ्रायनो मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दाङाबाजियाव गोबां आबादफोर खहा जानायजों लोगोसे गोबां न' बांफोराबो सिलिंखार जालांबाय आरो बेफोरनि अनगायैबो मैदेरनि गाग्लोबनायजों गोबां सुबुंफोरानो जिउ खहा जालांनांबाय। बेबादि समावनो तामुलपुर जिल्ला सिंनि सेसापानि ओनसोलनि पालासगुरि गामियावबो थांनाय हरनि 1 रिंगासोआव हाग्रानि मैदेरा फैनानै देउलि बसुमतारी आरो सुखदेब खाख्लारि आरो बाबु बर'मोननि माइ दोनग्रा न'नि इन्जुरखौ सिफायनानै थिनानै दोननाय माइखौ जालांनायजों लोगोसे न'खरनि गोबां मुवा बेसादफोरखौबो सिफायलाङो। फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा माब्रैमोन आरो माब्रैबो माइ दोनग्रा न' आरो मानसि थाग्रा न'खौ सिफायनानै दुलियाव दोननाय माइखौ जाजोबलाङो। बोसोरसेनि जानो थाखाय बुथुमना लानाय माइखौ मैदेरा जाजोबलांनायनि जाहोनाव जिंगायाव गोग्लैनो गोनां जादों बिथांमोनहा। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ अबथिरायै खोमानांनाय बे जाथाया जोंनि बर' माहारिनि गेजेराव खनले खनले जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो खामानि मावनो थांनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानानै लानांबाय सासे बर' सुबुङा। फोरमायथिनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय खासिबारि गामिनि एटेम बसुमतारी बिथाङा न'खरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय 17 जानुवारि खालि गामिसेनिनो 3 लोगोफोरजों तामिलनाडुआव खामानि मावनो होनना क'क्राझार रेलवे स्टेशनाव रेलगारि गाखोनानै तामिलनाडु फारसे थांदोंमोन। बेयावनो एटेम बसुमतारी बिथाङा खारबाय थानाय ट्रेननि डाब्बा सिङाव थानाय लेट्रिनाव हासुनो होनना थांदोंमोन। हासुनो थांनायावनो बिथाङा ट्रेननिफ्राय गलांनानै साइथिङाव थैनानै थायो। बिथाङा फैफिननाया गोबाव जानायलाय लोगोफोरा नायहैब्ला लेट्रिनाव बिथाङा गैयामोन होनना फोरमायथिदों थांफानाय लोगोफोरा। उनाव लोगोफोरा बिथांखौ रेल साइथिंजों नायगिरबोफिननायावसो 19 जानुवारि खालि मोनानि 10 रिंगासो समाव बिथांखौ रेल साइथिङाव थैनानै थानाय हालोदाव बोखांनो हानाय जादों होनना मोनथिना मोन्दों। दुखुनांथावनि बाथ्रा दि बिथाङा 3 फरायफुबाय थानाय फिसाफोरबो दङमोन आरो दुखुनांथावसिनानो जादों रांखावरिनि आंखालाव बिथांनि गोथै देहाखौ न'सिम लाबोनो हायैयाव बिथांनि बिसि फिसाफोरा जोबथा बिदाय होनोबो मोनाखिसै। एटेम बिथांनि गोथै देहाखौ तामिलनाडुआवनो थांफानाय लोगोफोरा मैया सावबाय होनना खौरां मोननाय जादों। जोबोद गोरिब थाखोनि न'खर जानायलाय बिथांनि गोथै देहाखौ न'खरा लाबोनो हायाखिसैब्लाबो नेमखान्थि बायदियै दहा बा खास खुंनो थाखाय रायजो राजाफोरनाव आरो खुंथाय गोहोआव थानाय सरकारनिसिम अनसुंथाइ बिदों अनसुलि बिसिया। दासिमनि खौराङा बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि खौरांखौ जोबजासे नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।